सानजा अदालगुरि जथाइ आफादा साननैनि हाबाफारि लाना खुंगा 14थि रंजालि बैसागु खुंदों। बरसला दखरा एबसुनि बानजायनायाव बड'सा नोगोर दुमदुमानि रंजा जौसाङाव थुनलाइयारि आरो हारिमुवारि आयदानि बायदि गाब गोनां हाबाफारि लानानै दिनै रंजालि बैसागु खुंफुंनाया जागासिनो। बे रंजालि बैसागु फालिथायजों लोब्बा लाखिनानै दिनै गिबि सानाव सानजा अदालगुरि जथाइ आफादा गेलेमु थुनलाइ आरो हारिमु बादायलायनाय हाबाफारिखौ लाना मेहेरगोनाङै खुंफुङो। मख'जाथावदि बे सानजा अदालगुरि जथाइ आफादनि रंजालि बैसागु फालिथायाव गासै मोनद' दखरा एबसुनिफ्राय थुनलाइ हारिमु गेलेमु बादायलायनाय हाबाफारियाव मेहेरगोनाङै बाहागो लायो आरो सानजा अदालगुरि जथाइ आफादनि रंजालि बैसागु फालिथायखौ अदालगुरि जिल्लानि सानजा बाहागोआव थानाय बरसला अरां मासबाद बर' बाजार रौता आरो नोलोबारि दखना एबसुआ जथायै बे सानजा अदालगुरि जथाइ आफादनि गेजेरजों रंजालि बैसागुखौ खुंबोबाय थादों। दानिया फैदो सानजा अदालगुरि जथाइ आफादनि मासिगिरि जोंसार दैमारि बिथाङा जोंनि खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो मिथिना लानि। दिनैनिफ्राय गाबोनसिम 20 एप्रिल आरो 21 एप्रिल साननैनि हाबाफारिजों सानजा अदालगुरि जथाइ आफाद बियो मोनद' दखरा एबसुजों मोनसे दाजानाय आफाद। बेयाव दङ बरसला दखरा, अरां दखरा, मासबाद दखरा, बर' बाजार, रौता आरो नोलोबारि दखरा एबसु अदालगुरि जिल्लानि सानजा बाहागोआव थानाय मोनद' दखरा एबसु। बेखौ लानानै जोङो दिनै आरो गाबोन सानजा अदालगुरि जथाइ आफादनि 14थि बैसागु खुंथायखौ फालिनो आखायाव लादों आरो जोंहा दिनै फुंनि हाबाफारिनिफ्राय जागायनानै दासिम जोंनि हाबाफारिया सोलिगासिनो दङ। बिनि गेजेरावनो जोंहा खाम दामनाय, सिफुं सुनाय, सेरजा हुनाय बायदि बायदि हाबाफारिखौ जोङो लाखांबाय। जोंहा बुलुर बादायनाय हाबाफारियाबो दिनै जानानै थांबाय। लोगोसेनो जोंहा दायो बिनि उनाव बागुरुम्बा मोसानाय, बारदै सिख्ला मोसानाय बादायनाय सोलिगोन। बेनि उनाव जोंहा फेशन श' जायखौ जोङो बर' दोरोङारि देलायनाय दिन्थिफुंनाय होननानै बुंदों, जों बेखौ दिनै मोनाबिलिनि समाव लाफुंनाय जागोन। लोगोसेनो गाबोन जोंहा गोबांथार हाबाफारि दङ। फुंनि हाबाफारियाव माराथन खारनाय हाबाफारि जागोन। लोगोसे हारिमु हान्जा सुरनाय हाबाफारि दङ जोंहा। बेनिफ्राय बेलासिनि बाहागोआव जोंहा जोंनि दखरा एबसुनि बिबानगिरिफोरा गेदेर एबा बैसोगोरा सुबुंफोरनो मान बावनाय आरो बिथांमोननिफ्राय जों बोर बिनाय हाबाफारि लानाय जादों। लोगोसेनो बेलासिनि समाव जोंहा बैसागु गेवलां मोसानाय बादायनाय हाबाफारि दङ आरो बेयाव जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लागोन। लोगोसेनो बिटिआरनि मानगोनां चिफ गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौबो जोङो हांख्रायनानै लानाय जादों गाहाय आलासि महरै। बे हाबाफारियावनो जोंहा बाहागो लागोन दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि मानगोनां खुंख्रा सरगियारि, जोंनि रौता बियाबनि मानगोनां EM डक्टर निलद सरगियारि बिथांमोना बाहागो लागोन। लोगोसेनो ओनसोलनि गोबां मेलेमजिबि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद आरो गुबुन गुबुन आफादफोरनि गुबुन गुबुन बिबानगिरि जायफोर दङ बिथांमोनाबो बाहागो लागोन। बेखायनो जोङो आसा खालामदों दिनै आरो गाबोन जे सानजा अदालगुरि जथाइ आफादनि हाबाफारि बेयो मोजाङै मोजां जाफुंसारगोन आरो जों मोजाङै खुंफुंनो हागोन होननानै जों आसा खालामदों। जोंनि गेजेराव फैनानै गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो जोंखौ मदद आरो हेफाजाब होनो जोङो मोनद' दखरा एबसुजों बेखौ खुंनायनि गुबै थांखियानो जाबाय गोदो सिगां 1992 बे मायथाइयाव गिबियै जोंनि सानजा दरं फारसे थानाय दखरा आफादफोरा बेखौ खुंजेनदोंमोन। बै समाव बिनि थांखिया गुबैया बेनोमोन जे जोङो जोंनि बैसागुजों लोब्बा थानाय गोबां हारिमुवारि बिथिंफोरखौ जोङो बोरै हमथानानै लाखिनो हागोन जोंनि गेजेराव आरो बेखौ जोङो बोरै बादायनायनि गेजेरजों जोङो जोंनि गेजेराव फोथांनानै लाखिनो हागोन जों बेखौ नाजाबोनाय जादों। जों आसा खालामदों जोंनि गोदान जेनेरेसना जोंनि नैबे खुंथायनि गेजेरजों जायफोर हारिमुवारि बादायनाय, थुनलाइ बादायनाय
बा गेलेमु बादायनाय बिनि गेजेरजों जोंनि हारिमुनि बिथिङा फोथांनानै लाखिनो हागोन जों बेखौ आसा खालामदों। बेनि गेजेरजों नोंथांमोननि जथाय आफादा थिसनदों रायजो राजा जोङो रायजो राजाफोरनिसिम बेखौनो बुंनो सानोदि जोंनि बैसागुखौ जोङो मोजाङै खुंफुंनांगौ आरो रायजोफोरा हेफाजाब होलायनानै बैसागुनि हाबाफारिखौ जाफुंसार होनांगौ आरो जोङो जोंनि हारिमुखौ फोथांनानै लाखिनांगौ। जोङो आसा खालामो जोंनि मोनफ्रोमबो बादायनायनि गेजेरजों बादायनाय हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोनहा थुलुंगा मोनगोन जों बेखौ आसा खालामनो हायो। क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 7 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पीकिंग स्किल्स, मेथ्स एन्ड साइन्स प्रोजेक्टिं, हाइलि एक्सपिरियेन्स फेकाल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नाम्बार 6000853288 एबा 8638167582 आव कल खालामनानै स्लट लानो हागोन।